हाग्रामा महिलारिया इएम राकेश ब्रह्मआ होनाय बोरमा मोसौफोरखौनो गुमनोनो समायला। राकेश ब्रह्म बिथाङा रायजोफोरनो होनाय दा बोरमा मोसौ बेखौ गुमनोनो हाग्रामाया समायबावनाय नंलिया। हाग्रामा महिलारिया हराव जोंबाय थानाय बनजाराव बारसोमनाय गुमा गोरान बायदि जालांबाय। बिटिआर ओनसोलाव हाग्रामा महिलारिया गायनाय रोदा गोनां दंफां गैला। रोदा गोनां बिफां हाग्रामानि गैलिया, मानोना हाग्रामाया गावनि जेसेबां सम्पति दङमोन बेखौ फानजोब्बाय। हाग्रामाया माने मा होनगोन जोंबाय थानाय हराव जोंबाय थानाय बनजाराव बारसोमनाय मासे गुमा गोरान बायदि जानानै। हाग्रामा महिलारिया गावनि दोहोन सम्पतिफोरखौ फानजोबनो हमबाय। प्रमद बर' दैदेननाय बड'फा सुपार 50 मिशनाव हाग्रामा महिलारियाबो गावनि फिसाफोरखौ आईएएस, आईपीएस, डाक्टर, इन्जिनियार खालामनो थाखाय फोरोंथाय लानो दैथायहरनांगौ। हाग्रामानि सरकार सालायनाय समाव गावजों गाव अनलायनाय गैया जालांदोंमोन, गावजों गाव गोरोबनाय गैया जालांदोंमोन, गावजों गाव खौसेथि गैया जालांदोंमोन। नाथाय आथिखालाव प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल सरकारा गोजोन, खौसेथि, गोरोबलायनायखौ 3 बोसोरावनो लाबोनानै होफैफिननो हाबाय। बेफोर गोख्रों बाथ्राया जों बुंनाय नङा। बेफोर गोख्रों बाथ्राखौ बिटिआरनि हा आरो हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया 3 नं चिरां बियाबनि गेदेर जयनिं हाबाफारियाव बाहागो लानानै बेफोर बाथ्राखौ खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुङो। बेनि अनगायैबो बिथां मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया आरोबाव गोबां बाथ्रा बुंबावदों। बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंनाय बायदिब्ला प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएल सरकारखौ मोजां मोननानै बे जयनिं हाबाफारियाव 2100निबो बांसिन सोद्रोमाफोरा इउपिपिएल दोलोआव जगदान जादों। खौरांगिरिफोरनि सिगाङाव बिथां मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया मा बाथ्रा बुंखो आबुङै मिथिनानै लानि फै। सोलायनाया माखौ बुङो? सोलायनाया बेखौनो बुङो जे मोनसे समाव थासारिया गाज्रिमोन, दिनै मोजां थासारि सृष्टि खालामनो हाबाय। मोनसे समाव जोंनि गेजेराव अनलायनाय गैयामोन, दिनै जोङो अनलायनायखौ दाखांफिननो हाबाय। मोनसेनि समाव जोंनि गेजेराव गोरोबलायनाय गैयामोन, दा गासैबो जाथि जनगोष्ठी गोरोबलायनाय फैफिनबाय। मोनसे समाव जोंनाव खौसेथि गैयामोन, दा जोङो गासैबो जाथि जनगोष्ठीखौ लानानै खौसेथि हान्थिलांनो हाबाय, जौगाथायनि जांख्लायाव गाखोनो हाबाय। बेनो सोलायथाय, आरो बे सोलायथायखौ मोजां मोननानै, परिबर्तनखौ मोजां मोननानै दिनै इउपिपिएल दोलोआव दोलै नोगोरै बिपिएफ दोलोनिफ्राय जयेन जाफैगासिनो दङ। आरो बेनिख्रुइ साबसिन थासारि जोङो थानो हाया होननानै जोङो दिनै उपलब्धि खालामनो हादों। हाग्रामा महिलारि बिथाङा बर' हाटआव बिटिसि बासाव स्ल'गानजों जों खोनाबाय थादों। मोनसे खोथाखौ नाय जे थांनाय 17 बोसोराव माने बर' हाटआव नङा, माने बिटिसिखौनो धंस खालामनायनि, प्रमद बर'नि बाथ्राखौथ' बाद दोन, बिटिसिखौनो धंस खालामनायनि बिथाङा मोनसे बाथ्राखौ माबा खालामदोंमोन, जेराव प्रमद बर'नि दैदेननायाव दुलाराय बर' फरायसा आफादखौ बिथाङा फोजोबस्रांनायनि थाखाय मोनसे थांखि लादोंमोन। मानोना बिथांमोननि जा नोजोर, बे नोजोरा बर'फोरखौ माहारियारि बादनिफ्राय जानगाराव दोननानै कमप्लिटलि डिस्ट्रय खालामनायनि। गतिके बेखौ दिनै रावबो जाम्बा जाम्बियाबो बुजियै गैलिया। जाहोनाव दिनै हाग्रामाया माने मा होनगोन, जोंबाय थानाय हराव जोंबाय थानाय बनजाराव बारसोमनाय मासे गुमा गोरान बायदि जानानै फैबाय। सार, जिसु सुम्फ्रामारिया बे एरियानिनो सासे एरियानि गासैबो रायजो राजाफ्रा गावजों दं होननानै दाबि दिखांबाय थायो, बेनि सायाव सारा कालि फुजा, दुर्गा फुजायाव जुवा गेलेनो थाखाय मेला जागोन, दुर्गा फुजायाव मेला जागोन। मेला फैयोब्ला बिथांमोना हागोन जुवा गेलेनानै। बेसेबांसो रोदाजों बिफां दंबावो दायो? रोदा गोनां बिफां हाग्रामानि गैलिया, मानोना हाग्रामाया गावनि जेसेबां सम्पति दङमोन बेखौ फानजोब्बाय। जोङो दुखु नांदों, हाग्रामाया 17 बोसोर रायजो खुंबाय, जाम्बाबाबो जाम्थाबाबो मोजाङै रायजो जाथोंसै, गावनि फिसा फिसौखौ मोजाङै फोरोंथोंसै, इन्जिनियार, डक्टर खालामनो हाथोंसै। आईएएस, आईपीएसआव बिथाङाबो जोंनि प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जों जाहाथे कम्पिटिटिभ एग्जामफ्राव बर' हारिखौ जौगानाय हारि हिसाबै देखायनो नागिरदों। बिनि फिसाफोरखौबो जोंनि बे कम्पिटिटिभ थांखिजों मा होनो सफिस्टिकेटेड थांखिजों जोंनि जा खामानि मावनाय, बिनि फिसाफोराव बाहागो लाथों नंदोंमोन। दा जाबायदि सम्पतिफोरखौ फानजोबना लाबाय, मोनसे समाव जोंनि राकेश ब्रह्म बिथाङा रायजोफोरनो होनाय दा बोरमा मोसौ
बेखौ बुंनोनो हाग्रामा समायबावनाय नंलिया। क'क्राझार नोगोरनि आरएनबि लामाजों थांनाय बागानसालि वार्ड नाम्बार 8आव रायजो राजाफोरनि गोग्गो देहा लाखिनो थाखाय सानजोरां इन्टारप्राइजआ गोदानै जेनेसा वेलनेस प्राइभेट लिमिटेड बेखेवदों। बे सानजोरां इन्टारप्राइज आयुर्वेदिक गलायाव मानसिनाव जानाय गेदेर गेदेर बेरामनि मुलिफोरखौ मोननो हागोन। किडनिकआव अन्थाइ जानाय, आथिं आखाइ जरा जरा सानाय, लिभार गाज्रि जालांनाय, मोदोमनि माननाय आरो बेनि अनगायैबो बायदि बायदि गेदेर गेदेर बेरामफोरनि मुलिफोरखौ बे सानजोरां इन्टारप्राइजआव लांफैनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइजआव गासै बेरामनि मुलिफोरखौ हलसेल राङावनो लांनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइज बिगोमाया फोरमायबावनाय बायदिब्ला नैबे 9954157149 जानबुं नाम्बारनि गेजेरजों नोंथांनि गोनांथि जानाय मुलिफोरखौ सुलाद लानो हागोन।